खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। सेथि खौराङाव दङ BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया आसामनि CMजों लोगो हमदों। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया गुबुन BTC दैदेनगिरिफोरजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गोजौ थाखोनि सोरखारि बिबानगिरिफोरजों दिसपुराव लोगो हमदों। बे जथुम्माया दिसपुर आरो क'क्राझारनि गेजेराव गोरोबलायनायखौ बांहोनाय आरो गासै बड'लेण्ड ओनसोलाव सोलिबाय थानाय जौगाखां मावथांखिफोरखौ गोख्रैथि होनायनि सायाव नोजोर होयो। दैदेनगिरिफोरा बड'लेण्डनि सुबुंफोरनि थाखाय खुंथाय, सुबुं सिबिथाइ आरो जौगाखां हाबाफारिफोरखौ जौगाहोनायनि सायावबो बिबुंथि लाखिदों। नैथि खौराङाव दङ हानजा जिनाहारि खालामनायनि केसखौ लानानै चिराङाव 3 घन्टा धर्ना, गोख्रों राहा लानायनि दाबि। आसामनि चिरां जिल्लायाव सासे 16 बोसोर बैसोनि थागिबि हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनायनि सायाव 3 घन्टा हेंथा होनाय नुनो मोन्दों। बे सोमावसारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो ट्राइबेल गौथुमा बानजायदों, जेराव फरायसाफोर, आफादफोर आरो रायजो राजाफोरा बाहागो लादों। सोमावसारगिरिफोरा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ आरो बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ खादों। खौरां मोन्नाय बादिब्ला गुबै दायनिगिरि नासिरुल हुसेना पुलिस जवानफोरखौ गाग्लोबनानै दाय गोनां जायगायाव दावबायनाय समाव खारनो नाजानायनि जाहोनाव आथिंआव गुलि गावजादों। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जादों। जाथायनि मोनसे भिडिअ'खौ ससियेल मिडियायाव शेयार खालामनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरनि सायाव BNS, पक्स' एक्ट आरो IT एक्टनि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव दाय जाबसिननाय जादों। जाथायनि सायाव नायबिजिरनाय आरो भिडिअ'खौ शेयार खालामनाया दासिमबो सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ बड'लेण्ड सिल्कआ एक्सपार्ट मार्केटआव खाबु मोनगोन। आसामनि केबिनेट मन्थ्रि बिस्वजित दैमारिया मंगलबारखालि क'क्राझारनि आदाबारियाव थानाय बड'लेण्ड सिल्क पार्कआव दावबायहैयो आरो बेनि हाबाफारिफोरखौ नायफामफिनो। दावबायनाय समाव बिथाङा BTC सेरिकालचार बिफाननि मावफुं सोद्रोमा करमेश्वर राय आरो गुबुन बिबानगिरिफोरजों मुगा दिहुनथायखौ बांहोनाय, गुनखौ जौगाहोनाय आरो हाथाइनि खाबुफोरखौ बांहोनायनि सायाव सावरायो। खौरां बिजोंजों रायज्लायनानै दैमारिया बुङो दि बड'लेण्ड सिल्कनि बाजाराव गोबां डिमान्ड दं आरो हादरारि आरो हादोरनाङारि मोन्नैबो बाजारसिम सौहैनो हानायनि गोबां खाबु दं। सरकारा दा दिहुनथायखौ बांहोनाय, मुगा दिहुनजानाय मुवाफोरनि गुनखौ जौगाहोनाय, मार्केटिंखौ गोख्रों खालामनाय आरो गुबुन हादोराव दैथायहरनायनि खाबुफोरखौ नागिरनायाव गोसो होगोन। बिथांमोनहा बड'लेण्ड सिल्क पार्कखौ मुगा दिहुननाय, प्रसेसिं खालामनाय, सि दानाय आरो बेसेन बांनायनि थाखाय मोनसे गाहाय मिरु खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बेयो बड'लेण्डनि सेरिकालचार आबादारिफोर, सि दाग्राफोर आरो जायगानि फालांगिरिफोरनि थाखाय गोदान साख्रि आरो फालांगिनि खाबु लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ एबसुनि मावसोम हान्जाफोरा शिबसागराव दैबानाजों खहा जानाय गं 42 न'फोरखौ फोसाबदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'र मुंनि सान-3नि सुबुंथिनि मावथांखिनि गेजेरजों शिबसागर जिल्लायाव दैबानाजों खहा जानाय गं 42 न'फोरखौ फोसाबदों। 19 जुलाइयाव गोबां दैबानानि उनाव बे हाबाफारिया जागायदों, जाय न'फोरनि मोनसे गुच्छाखौ खहा खालामदों आरो बिसोरो हाब्रुजों बुंफबदों। सा 100 एबसु फरायसा मावसोम हान्जाफोरा मोन 10 हान्जायाव बोखावनानै माजगाव आरो प्रजाबस्ति गामिफोराव खामानि मावदों, जाय माखासे गोब्राब गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोर। मावसोम हान्जाफोरा हाब्रु आरो दैनि थुख्राफोरखौ बोखारदों, खहा जानाय न'फोरखौ सेराव लाबोनायाव मदद खालामदों आरो न'फोरखौ थांना थानो हाथाव खालामनो थाखाय गोनां नखरनि मुवाफोरखौ रैखा खालामदों। एबसुआ बुंदों दि जेब्लासिम गोहोम गोग्लैनाय गामिफोराव थासारिया सरासनस्रा जाया, अब्लासिम फोथांफिन्नायनि खामानि मावबाय थागोन। बाथि खौराङाव दङ आसामआ NERES XXV मावथांखिनि थाखाय गिबिसिन गोबां रावारि आबादारि हेल्पलाइन बेखेवो।
आसाम सरकारा NERES XXV मोब्लिब पारेसन मावथांखि लामानि सेराव थानाय हारिफोरनि थाखाय हादोरसानि गिबिसिन गोबां रावारि आबादारि हेल्पलाइनखौ जागायदों। चिरांनि जिल्ला कमिशनार गकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा आबादारिफोर आरो जायगानि थागिरिफोरखौ मावथांखिनि सोमोन्दै खौरां लानो, जेंनाफोरखौ दैखांनो आरो थाबैनो मदद मोननो थाखाय बे हेल्पलाइनखौ बेखेवो। बे हेल्पलाइनआ राम, बड' आरो हिन्दीआव थागोन आरो बियो क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो बजालि जिल्लानि गामिफोराव सिबिथाय होगोन। थांखिया जादों खुंथाय आरो गिदिर दाथायारि सानज'थाय मावथांखिजों गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनि गेजेराव रायज्लायनायखौ गोरलै खालामनाय। थागिरिफोरा गाव थानाय जायखिजाया अजदफोरनि फिननाय आरो मदद मोननो थाखाय बेखौ बाहायनो हागोन। मावख'आरिफोरा बुंदों दि जौगानाया थारैनो ओंथि गोनां जायो जेब्ला गोहोम गोग्लैनाय हारिफोरा थारैनो मोनसे बुंनांगौ जायो। बे हेल्पलाइननि थांखिया गोरों, रायज्लायनाय आरो जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनो थुलुंगा होनाय। NERES XXV मावथांखिया आसाम आरो सा-सानजा भारतनि मोब्लिब गोहो रानसारथाय नेटवार्कखौ बांहोगोन, ग्रिडखौ बांसिन फोथायजाथाव खालामगोन आरो ओनसोलनि बांबोनाय मोब्लिब गोहोनि गोनांथिखौ सुफुंनायाव मदद खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। द'थि खौरांआव दङ 103 बोसोर बैसोनि असमियानि आइजोआ गावनि जिउनां रां दोनथुमनायखौ दैबानाजों खहा जानाय नखरफोरनो दान होदों। आसामनि सनितपुर जिल्लानि मज्रयमारी गामिनि 103 बोसोर बैसोनि कनकलता दासआ सुबुं माहारिनि मोनसे बिदिन्थि दिन्थिदों। बावैसो दैबानाजों नाख्रेबजानाय शिबसागर जिल्लानि आमगुरि गार्डेन ओनसोलाव नखरफोरा मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरनि सोमोन्दै मिथिनायनि उनाव बिथाङा गोबां बोसोरनिफ्राय दोनथुमनाय गावारि दोनथुमनाय रांखौ मदद खालामनो थिरांथा लायो। कनकलता दासआ शिबसागराव थानाय जिल्ला कमिशनारनि मावख'आव थांनानै दैबानाजों नाख्रेबजानाय गं 77 नखरफोरनो 2,000 रांनि अनसुंथाइ होयो। थामहिनबा बियो गासै 1,54,000 रां मदद खालामदों। डिपुटि कमिशनार मृदुल यादवआ बिथांनि अनसुंथाइखौ आजावना लायो आरो बिथांनि उदारथिनि थाखाय साबायखर बावहरो। बे समाव बिथाङा कनकलता दासनिफ्राय बोर मोनदों। 103 बोसोर बैसोआव गावनि जिउनां रां दोनथुमनायजों दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ मदद खालामनायनि बिथांनि आगानआ गासै आसामनि थाखाय सुबुं माहारि आरो समाजारि बिबाननि मोनसे थुलुंगाखां बिदिन्थि जानानै फैदों। स्निथि खौरांआव दङ 1,173 कौटि रांनि साइबार फ्रड नेटवार्कआव आसामनि सुबुंनि आखाइ। गुजरातनि साइबार सेन्टार अफ एक्सेलेन्स CCOE-आ डिजिटेल एरेस्ट मुंनि मोनसे गिदिर साइबार फ्रड नेटवार्कजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ खादों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे अपारेशना गुबुन गुबुन हादोरसाफोराव सोलिबाय थानाय मोनजि थगायनायखौ होबथादों। मावख'आरिफोरा बुङो दि नायबिजिरनायाव 1,753 बेंक एकाउन्ट आरो 1,042 साइबार क्राइम केसफोरखौ नेटवार्कजों फोनांजाबनाय जादों, जेराव सन्देह गोनां थगायनाय गासै 1,173 कौटि रां जादों। अजद होनाय बादिब्ला दायनिगिरिनि आखायाव मोन 23 क्रिप्ट' एकाउन्ट दंमोन, जाय 16 कौटिसो रांनि लेनदेनखौ सामलायो। बिबानगिरिफोरा बेखौबो मुंख'दों दि साइबार क्राइम लेनदेनाव 1,000 कौटि रांनिबो बांसिन रां बेफोर एकाउन्टफोरनि गेजेरजों जादों। मावख'गिरिफोरा बोलि जानांनायफोरखौ थगायग्राफोरनो गोबां रां हरनायनिफ्राय होबथानो थाखाय आगान होयो। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।